हाबाब रुबुसि मा एसे दुखुनि खाफाल नोंहालाय बोसोरसे सिगां फिसालाया थैलांबाय दानिया बिहामजोआबो गथ' जोनोम होनानै थैनानै थांबाय बिनिफ्राय आरो मा दुखु नांथाव बाथ्रा जाबावगोन अन्थाव बाथाव बे गथ'आ मा जाबावगोन बिमा बिफा गैजा रोङैनो देरनांसिगोन माथो खालामबावनो बेनो आंनि खाफालमोन मा दाय मावनायनि गसाया आंखौ बिदि साजा होखो बिदि दुखु लानानै बे फिसौजों मारै थांनानै थाबावनांगौ जाखो इसोरनिबो मादि माया गेलेनाय सिमान खानाय बायदिसो जाबाय इसोरनिबो नोंनि न'खरखौ थेर बेथेर खालामजोबगोन आं थेवबो गाज्रिबाबो मोजांबाबो इसोरनि सायाव फोथायना लाखिनांगोन रुबुश्री नोंनिबो मोजां समा फैगोन सानसेबाबो माथो राहा दंबावो जेब्ला बे फिसौनि बिफाया जोनोम जादोंमोन बे बोसोरावनो आंनि फिसायखौ सेना लाबाय बिनि उनाव फिसालाखौ बिहामजोजोंनो गोरोबलायनानै संसार जानो सानबाय दाना बिहामजोखौबो सेना लांबाय नोंनो बुंलाय सोर सहायनो हागोन बिदि दुखुखौ आंनि खाफालाव सुखुनि रोसिखौनो सारनो बावगारबाय खोमा गसाया इयुनावबा आरो मा मा सहाय बावनांगोन इयुनाव गासिबो मोजां जागोन रुबुश्री नों जिंगासिनाङा आरो बे बाबु फिसाखौ नोंनो गिदिर गोलाव खालामनांसिगोन बिनिखायनो बांद्राय दुखु जाबाय थानांला दे बिदिब्लालाय आं थांनोसै हराबो थौबाय दे बिदिब्लालाय थांदो बाबु आयै आंनि सना फितर फैदो राजा फिसा जोंहा थांनिसै फैदो आइजों बाबु फैदो दासो सोरखौबा रायलायबाय थानाय बायदि खोनादोंमोन आं आव आव मा जाखो राजा मानो गाबबाय थाखो बिमाखौनो नागिरखादों बे गथ'आ दालाय बबाव बिमाखौ नुबावनो गाइखेर फुदुंना लायनि र' बाबु बेयावनो थाथ' दे आं माम लायनि दे नोंनि थाखाय हे सोर बबाव थांखो बे गथ'आलाय आयै आयै माब्रै फैनानै थाफैखो बे गथ'आ बेयाव इसोर सोर लाबोआ बिखौ मा मैया जाखो हामबाय बाबु हामबाय आव आव गाबनो नांला आं फैबाय आबौ आं फैबाय आयौ सोर लाबोआमोन बेखौलाय बिमायासो फैदोंमोन नामासै आयौ आयौ गथ'आथ' जोबोद मुथु मुथु उन्दुलांना दं औ हरसे उन्दुआखै गाबबाय थादों दासो उन्दुलांबाय मा जादों आफा गथ'आ मानो बिदि गाबबाय थादोंमोन गथ' मानसि एसेनो एसे बिमाखौ नागिरदों लोगोसे गाज्रि बारबो नांदों गथ' मानसिखा एसेयावनो बिदि जायो हामगोन नों जेबो जिंगासिनाङा आफा आरो फंसे बाथ्रा मैया हराव हरखाब गथ'आ बायजोआव थाहैदों माबोरै बिदि जाखो आं गिनायसो मोनदों आं मिथिगौ बे गथ'खौ सोरबा जोबोद खस्थ' होलांबाय थानो नागिरदोंमोन नाथाय सोर आं हमदांनो हायाखिसै बिनि बारानो गथ'नियाव नांदों आं थाव गोथां सारिनानै हरगोन बेखौ गथ'नियाव फोनबाय था आरो थाबिसबो लानांगोन नोंसोर सानैबो अब्लासो जागोन आरो न'खौबो खानांगोन नङाब्ला बे जाथाया जाबाय थागोन आफा बिदिब्ला जोंखौ दुथां आत्माया उनसंगासिनो नामा जोंनाव जेबोथ' खैफोद फैनाय नङाना नों जेबो जिंगासिनाङा आं दा बेलासे थांगोन न'खौ खानो अब्लानो जेबो बार गाज्रि नांनाय नङा दानिया नों थांदो थां दे आफा बिदिब्ला जों थांसै आं मानो बे गथ'खौ लांनो थाखाय बोलो मोनाखै मानो बिदि जाबाय थादों
बेनो आं दानिया बोरै खोन्थाबावनो बिहामजोआनो बिदि खालामदों गथ'नो थाखाय बिमाया जोबोद आसा थालांबाय जानांगौ बेनिखायनो बिनि जिउआ दाबो गोजोनाखै बेनिखायनो गथ'खौ गावजों लांफानो नागिरदों नाथाय आं बिदि जाहोनो हानाय नङा सुबुं माहारिनि मोजां खामानि मावनायानो आंनि धोरोम जोंनि गामियाव भुत फैदोंनोलै रुबुस्रि आयंनि फिसौखौ साबखांना लांनो नागिरदोंमोन हराव नाथाय हायाखिसै आयौ मा भुत बेलाय गथ'फोर लांग्रा मा खालामो भुतफोरा गथ'खौ लांनानै फिहैना मा जाखो दाखुरा नोंबो जोबोद जाम्बालै मा फिनांगौ जाखोब्रा भुतफ्रा गथ'नि बेदरखौ बांद्राय साबसिन मोनोनो गुरै गुरै नालाय ओमफ्राय गिदिर मानसि नों आं बायदिखौ एसे गाज्रि मोनोनो मोनामोनालाय थेवबो मोनब्ला जायो आरो नंगौना नङाब्रा आंखौ थगायदोंसो दां मा थगायनांगौ जाखो आंनि आबौनो अजा माथो बेनो खिन्थाबाय थायो ओमफ्राय जाय साफा साफा थायो सामफ्रामबो दुगैबाय थायो बिसोरखौबो थाब थाब मोदाय लोगो मोनोनो नंगौना नङालै नोंनि बाथ्रायालाय आंखौ सिगिनोसो बुङाखैथ' आंलाय मानो ओरैनो बुंनांगौ जाखो था नोंहा फोथायब्ला उनाव मोदायजों हमजाब्ला आंखौ बुंनाङा आरो ओरैनोबा मोदाया गामियाव हाबफैथारबाय नोंनो लांजागोन साबधान थायाब्ला आरो नोंना रासियाबो फिसा ओरैनो हमजागोन नों बिदिब्ला सुकुर दानि आं मा खालामबावनो एसे लेथ्रा फेथ्रा थानो नांसिगोनदां सामफ्रामबो दुगैथारलालै आं सयथिबो भुतआ आंखौ दा हमथारदों दिनैनिफ्राय आं हारसिंबो उन्दुला नों गिनाङाब्रा दाखुरा नोंखौ हमनाय नङादां आरो हमब्लाबो माथो खालामगोन आखाइ फारनैखौ दानस'गोन आथिं फारसे दानस'गोन मेगनखौ एख्ल'गोन आरो हगारना हरगोन नों जिंगासिनो नाङा दाखुरा मेगन एख्ल' जाब्लाबो नों गोथाङैनो थागोन भुतफ्रा मेगनखौ गोथाव मोनजायोनो ना बिदै बायदि आंखौ आबौआनो खिन्थादों बिदिनो जाथारोनो जाला आं बेयाव बिदि थाबाय थाब्ला जानाय नंला आं हमजाथारालै सयथिबो भुतजों गिदिर गिदिर थाबिस लानो नांसिगोन आं नोंबो रोंगौ दे गिहोनो बे दाखुराया ओरैनो गिख'खा दाथ' आरो गिबावसिगोनसो बे हारसिं उन्दुमारनाय नंला बे गिनायजों आरो दुगैनायबो नंमारला सिगिनांगौलै बिदि मानसिखौ माबा खालि गिनायल' एथ' गिदिर जाबाय दाबो गथ' गोरलै बायदि गिबाय थायो हराव बायजोआव ओंखारनो गिनानै बाल्थिङावसो हासुयनो न' सिङावनो खम गिख' नङा बे जारलासो जागोनलै बिजोंबो ओमफ्राय बे गथ'खौ लांलायनो नागिरनायानोथ' बोरै जाखो माबा साया हाबफैमारबाय नामा बेनोथ' जाबाय गाहाय बाथ्राया साया नङाब्लाबो सोरबा गामिनि मानसियानो जानो हागौ बेसोरा गथ'आ बिमा बिफा गैजा रोङा मा खाफाल लानानै जोनोम जाफैखो बिफाखौथ' नुवासै बिमाखौबो नुवासै बिनि खाफालाव बिदिनो लिरनाय दंखायोमोन बुंनांसिगोन थेवबोलै बिस्रानि न'खरनि मानसिफ्रा मानो थैलांबाय थायोलै सुखुनि संसार गैथारा बिस्रानि दायो बिबौ फिसौल'सै बेबो नै मा जाथाय जाबाय थादों इसोरासो मिथिसै आरो मा लुबैदों बिसोरनिफ्राय ओइ सुके दिनै हले एसे माहाजोन न'आवसो हाबनांगोनलै जाहाथे दिनै खावनानै मास मोनसे उन्दु जाबाय थानो हानाय बायदि बे गामियावलाय बहाथो एसेबां माहाजोन दंनो सप्ता मोनसे गाहाम जानो हानायसो मोनगोनदां सुके बिदिब्ला बारा मोननाय नंला नामासै मोननाय नंलाथ' आरो होदां बालायलाङोलै माबा सानफ्रामबो मेगन मोदै जाबाय थायो माबा गुबुन लामा नागिरनांसिगोनदां माहाजोन जानायनि सिखाव खावनानै माहाजोनखौनो जानो हाथारला माथो ओइ जाम्बा सिरिथाथ' मा जाखो माहाजोन न'खर नुमारबाय नामा बै नुथिंना हरलाय बे एथ'ग्राब गोरिब न'आवसो खावनो सानबाय नामा बेयावलाय मा मोननांगौ जौसे राङानो गैया खोमा होद आदुआ मालाबा मेलेमखौबोथ' बाहाय बै न'आव सासे जोनोम जागोदान गथ' दं जों बे गथ'खौ खावनानै सोरबा माहाजोन गथ' गैजा रोङिनो फानहैगोन आरो गोबां रां मोनगोन अब्ला जों मा मास मोनसे बोसोरसेबो मावा दाङा जाबाय थानो हागोन मिथिबाय बुरबा बा सुके नोंना मेलेमा ट्रेन गारिनिख्रुइ गोख्रै खारो माथो जोबोद मोजां सोलो सानखांनोलै नों थ'दो बिदिब्लालाय सिरिनो आयु सुके भुतसो ओंखारबाय माथो नोंसोर आंनि गथ'खौ खावनो होननानै माबोरै साहस मोनखो मोदाय रानि जोंलाय माला खावखो नोंनि गथ'खौ माबा गोरोन्थि बुजिलायनाय जादोंदां आं नोंसोरनि गासै बाथ्रा खोनाखाजोबदों नोंसोर आंखौ सिनायाखै आंनो बै गथ'नि बिमाया दरम आसलते बे गथ'खौ खावनायनि सोलोखौ नैबे बिथाङासो होदोंमोन बिनिखायनो नोंथाङा बिखौनो जादो आं खारनोसै साला खिजाग्राया आंखौसो हारसिं गालांबाय मोदाय रानि रथ' दै आं आरो फैफिनगोन आं बेखौ सोंनानै फैनि आंखौ मानो थैनो गालांखो बियो
सिखाव सानैया दानिया जोबोर खारनायसै जिउआव दिनैसो बिदि भुत मोदाय नुफेरदों बिसोर सिखाव सानैया लामायाव खांख्राइ अजाखौ लोगो मोनो बिसोरखौ लाखिना खांख्राइ अजाया सोंनायसै नोंसोरलाय मा खारबाय थाखो जों बेयाव जोबोद गिथाव बाथाव मोदाय नुदों माबा गावखौनो गथ'नि बिमा होना लादों सालाफोर नोंसोरो सिखाव खावनोसो थांदोंमोन बिसानाव हामदों साला होसोजादों जालालै सुखे बे गामिनि मानसिफ्रा आसुरित गोजासो जों सिखाव होननानै मिथिबाय खारदोलै सुखे जाम्बा जाम्बा मानसिलै गोरलै गथ'बो बुंनो हागोन आरो बिसोर सिखाव होननानै दिनै आंनि फिसाखौ लानानै थांखागोन जेरैबाबो आंनि फिसाखौ मोदाय रायजोआव लांनानै आलो गोजोनै थाहैगोन जोंहा आं मानो हाबनो हायाखै बे बुरिया थारैनो माबा मोनसे खाखादों नाथाय बेसेबां गोबाव बिदि खाना लाखिगोन सानसे ना सानसे आंनि गथ'खौ लानानै थांथारगोन जायखौ आं सानबाय थादोंमोन बेनो जामारबाय आं न'खौ मन्त्र दोंखायामोनब्ला हयथ' गथ'खौ बे लानानै थांथारगौमोन बे जिउमाया दानो थांथारनाय नङा बिनि गोसोआ जेब्लासिम गोजोना बिदिनो खालामबाय थागोन बेखौ होबथानो आंबो थियारि खालामनांसिगोन बिदिनो साननैसो जेबो जायालासिनो सुखुयै बारलाङो नाथाय सानसेखालिनि बाथ्रा दाखुराया निजोम लामाजों थाबायलांगासिनो दंमोन बेयावनो बियो हमदांना मोनबाय बिखौ सोरबा उनसंगासिनो बिनि उनाव सोरबा दं दानिया दाखुराया जोबोर गिनायसै सोर दं बेयाव नुजाफै खाथियाव आं गिग्रा नङा गोहो दंब्ला नुजाफै खाथियाव औ दाखुरा आं मिथिगौ नों गियो ना गिया नों बेसेबां गोहोगोरा सेस दानाबा भुतसो लोगो मोनबाय आंनि मुंखौबो मिथियो भुता नाथाय आंथ' लेथ्रा बेथ्रासो थायो माथो सुकुरा बुंनाय बायदि थेवबो आंखौ माबोरै भुता लोगो मोनखो ओइ भुत आंखौ जानाङा आं गोथाव नङा आं बाखुरासो मोनामो अन्नानै आंखौ जानो नाङा आं नोंखौ जेबो खालामा दाखुरा जदि नों आंनि मोनसे खामानि मावनानै होयो नोंथांनि आं गासै खामानि मावनानै होजोबगोन खालि आंखौ जेबो दा खालामसै जोबोद मोजां जदि नों आंखौ थगायो नोंनि बिबुखौ गोथाङै दिहुनना फेरनानै जागोन आं बिनिखायनो आंखौ थगायनो दा सानखा थगाया आं सयथिबो मा खामानि बुंदोल' नोंथां आंनो सासे गथ'सा लाबोनानै होफै जाय रुबुश्री मोनहानाव दं आंनो बै गथ'खौ नांगौ हाब नोंथां बै गथ'खौलाय मानो नांगौ अन्थाव बाथाव मा खालामगोन नोंथाङा नोंखौ जा बुंनाय जादों बिसिबांल' माव आंनाव सोंनो माबोरै गोहो मोनखो नों थैनो लुबैदों नामा नों जागोन दे जागोन आं सोंला आं लाबोना होगोन बै गथ'खौ नै दानो लायसेबो जोबोद मोजां गथ'खौ लानानै गामिनि गोथैसालियाव लानानै फै मिथिबायना आरो आंजों सालाखि दा खालामखा नङाब्ला औ आं बुजिबाय गैला मा जालायाव गोग्लैखो आं आयु मा भुतलै बेलाय बिदिसो थायो आरो भुतआ नाथाय बेखौ आं बबावबा नुनाय मानो नांदों नङाथाय माथो बेथ' रुबुश्री आयंनि बिहामजोआसोमोन थैनानै थांब्लाबो गथ'खौ मानो नांगौ जाखो आं जेबो सानबाय थाला आं गथ'खौ गथायना गोजान जायगायाव खारलांनोसै उनाव जा जाया जाबाय थाथोंसै ओइ आयं मा खामानि मावबाय थाखो ए माथो दाखुरासो सिलासो सिबबाय थादोंमोन आं मा खौरां दाखुरा जेबो खौरां गैया आयं ओरैनो हाबफैनायानो आं राजा फिसाखौ नायनो होननानै फैफेरा मानो फैखो बिलाय फैदों मोजांबो जादों दसे नायथ'थोंसै गथ'खौ दे बिदिबा दाखुरा बाबुखौ दसे नायथ'दो आंहा माखासे खामानि दं फोजोबना लाग्रोनोसै जागोन दे आयं आं नायथ'गोन नों जिंगासिनो नाङा आयं आं मोजांनो नायगोन जोबोद मोजां खाबु बेनो गोख्रै लानानै थांनोसै आं दाखुरा दसे नायबावदो आं साहा फुदुंनि हाब गथ'खौ बबाव लाना थांखो बिलाय दाखुरा ओइ दाखुरा बाबुखौ लाबोदो दाखुरा ओइ दाखुरा सिरि जाथारबाय माथो बबाव लाना थांखो रुबुश्रीया न'नि सोरगिदिं नागिरजोबो नाथाय गैया बियो जोबोर गिखाङो दाखुराया मानो गथ'खौ लांखो बबेयाव लानानै थांखो बियो लामा फारसेबो थाङो नाथाय नुवा जेथिंबो बियो आरो आवगायलांबाय थायो
ओइ दाखुरा मा लाखोलै मा लानोब्रा जेबो लायाखै जिसो दैमायाव सुनो लांनो आं नोंलाय मालानिफ्राय जि सुग्रा जाखोलै आरो जोंनि बेवहायलाय बहा दैमा दं दिन्थिलाय मा लाबोदों जिसोलै सुकुर दैमा नङा दैखराव सुनो लांनि आं दिन्थिमारालाय मा लाबोदों जि नंथारा बे बेथ' रुबुलसिनि फिसौसो माथो बबेयाव लांनो नागिरदोंमोन नों बबाव लांनोब्रा ओरैनो लानानै बेरायदों आरो सैथो बुं बबेयाव लांनो नागिरदोंमोन सुकुर गथ'खौ बेनिफ्राय ला दाखुरा बेफोरखौ मा खालामनो नागिरदों नों आं बिदि खालामाब्ला जेबो उफाय गैया आं बिदि खालामाब्ला आंखौ बुथारथारगोन बियो सोर बुथारगोन नोंखौ सोर बिदि मावनो थिनदों सासे बुधा आंखौ बिदि मावनो होदों बेनो आंखौ गथ'खौ गावनि खाथियाव लाना थांनो होदों नङाब्ला आंखौ बुथारनायनि बाथ्रा बुंदों बे गथ'नि बिमानि आत्मायानो आंखौ बिदि खालामनो थिनदों मा जानला मानला बाथ्रा बुंलाबायदों नों दाखुरा बेयो थार बाथ्राखौनो बुंदों सुकुर आंखौ रैखा खालामदो आफा बे आत्माया आंखौ हगारनाय नङा आं दानो थैनो गोसो गैया नों जेबो जिंगासै नाङा दाखुरा बियो नोंखौ जेबो खालामनो हानाय नङा आं दंना नों जेबो जिंगा जानाङा दानिया नों न'आव थांदो दा बेलासे आंनि खाथियाव फै आबौ दाखुरा बुंनाय बाथ्राया सैथोमारना बियो माबोरै जानो हानांगौ जाखो जानो हायो बिदि एखनब्ला बिदिबो जायो गथ'नि बिमाया गोबां आसा थालांबाय बेनिखायनो थैना थांनायनि उनावबो बिनि आत्माया गोजोनाखै गावनि गथ'खौ लांनो नागिरदों गावजों नाथाय बिथ' गोथां गथ'खौ माबोरै लांनो हानांगौ जाखो बियो गथ'नि जिउमाखौ लांनो नागिरदों गावदों गथ'खौ बुथारनानै बिदि जाथाय जायो ना खोनादोंसोमोन नाथाय मोगथाङावबो नुनो मोनबाय आयं बाबु आंनाव दं लांफै बिखौनो आं दाखुराया बबाव लांखोसो सानबाय थादोंमोन बिहा माबा खामानि दं होनना थांबाय बि आरो आंनो होलांबाय बाबुखौ रुबुश्री नोंनो मोनसे बाथ्रा बुंनो सानदों बे बाथ्राखौ सिगाङावनो बुंनांगौमोनदां मा बाथ्रा आफा बेखौ बेयाव बुंजानाय नङाथ' नोंसानाव थांनानै बुंगोन आंनि बाथ्राखौ मोजाङै खोनासं रुबुश्री नोंनि फिसौखौ नोंनि बिहामजोआसो लांनो नागिरबाय थादों मा बाथ्रा बुंनो सानदों आं बुजिनानै मोनासै गोसोआव दंना दाखालि बे गथ'आ बायजोआव बोरै सहैदोंमोन बेखौ बिनि बिमा एबा नोंनि थैनाय बिहामजोनि आत्मायासो लांनो नागिरदोंमोन मा बियो माबोरै जानो हायो बिदि सम्भब नङा नों फोथायनांगोन आंनि बाथ्राखौ नोंनि बिहामजोआ जोबोद आसा खालामबाय बे गथ'खौ लानानै बिनिखायनो बियो दायो बे गथ'खौ लांनो नागिरदों आयै फिसालाय नाथाय बिथ' थैनानै थांखाबाय माबोरै लांनो हानांगौ बे गथ'खौ बुथारनानै जिउमाखौ लांनो नागिरदों जाया आं बिदि जानो होआ माबायदि बिमा बियो माबोरै बिदि खालामनो नागिरखो बियो दायो बिनि जेबो साननाय गैलिया बियो बे गथ'खौ मोनागौ माने बिदि खालामबाय थागोन दिनैबो बियो दाखुराखौ सिगिना गथ'खौ लांनो थिनहरदोंमोन आं न'खौ खादोंमोनखाय बेहाय बियो हाबनो हायाखिसै दानिया आं मा खालामबावगोन जेबो राहा गैला नामा राहा दं बे गथ'नां ओरैबायदि थाबिसगोन जायनि उनाव बे आत्माया माब्लाबाबो बिनि सेराव फैनो हानाय नंला नाथाय दिनैनिफ्राय गथ'खौ रावनिबो आखायाव दाहोथार नङाब्ला जोबोद गिदिर जाथाय जागोन आरो आङो जेबो खालामनो हानाय नङा गथ'खौ लानानै गाबोन फुङावनो आंनि खाथियाव फै नोंथाङा जेरै बुंदों बिदिनो मावगोन आं दानिया गिनांगौनि जेबो बाथ्रा गैलिया बे मदाया बेयाव हाबफैनो हानाय नङा नै आफि बेफोरखौ आं नोंनि थाखाय लाबोदों आं मिथिगौ नों आंनि बाथ्राखौ खोनागासिनो बिनिखायनो आंनि खाथियाव नुजाफै आं मिथिगौ नों फिसौखौ लानानै जोबोद आसा थालांबाय बिखौ फेदेरनो फोलावनो सानदोंमोन हयथ' गोबां सिमां सुजुदोंमोन जानांगौ नाथाय जानांगौ जानानै थांबाय इसोरनि गेलेनाय नाथाय नों दायो मानो आंनि फिसौखौ बुथारनो नागिरबाय थादों अन्नानै नों बिदि दाखालामसै आफि ओइ रुबुश्री नों मा बुजिनो आंनि गोसोआव मा जागासिनो आंनि फिसाखौ आं लानानैसो बिनिफ्राय थांगोन नाथाय मानो नांगौ नोंनो गथ'खौ दानिया बियो नोंनि संसारनि नंला नोंजों दायो बियो गोरोबला आं आंनि फिसाखौ गोरबोआव बजबना लानो लुबैदों आं आंनि फिसाजों गेलेनो लुबैदों आं आंनि फिसाखौ अननो लुबैदों आं आंनि फिसाखौ अरायसम खाथियाव लाखिनो लुबैदों
नाथाय दायो बियो माब्लाबाबो जानो हाला नों थैखाबाय नों सासे आत्माया गोथां गथ'जों बिदि खालामनो हालिया बिदि खालामबा गथ'आ थैगोनसो आंनो सोलेरखौ नाङा आंनो जिउमाखौसो नांगौ आरो आं लानानैसो गोजोनगोन आं मिथिगौ नोंनि जिउमाया सान्थि मोनाखै गोजोननाय मोनाखै गथ'खौ लानायनि बदलै नों गोजोननाय आं गुबुन खामानि मावगोन जाहाथे नोंनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन मोनहैयो रुबुश्री नों आंनि गोसोनि लुबैनायखौ माब्लाबाबो सुफुंनो हाया नोंनि नखराव हाबा जाफैनायानो जोबोर गिदिर गोरोन्थि जाबाय आंनि फिसायजों आलो गोजोन रायजो जानो सानबाय बिबो जाफुङासै गथ'जों आलो गोजोन थानो सानबाय बिबो जाफुङासै बिदिब्ला हागोन नामा नों आंनो बैफोर सुखुखौ होफिननो थैनाय उजिनाय संसारनि नेमखा बिखौ नों आंहा गोसोबायदि सोलायनो हाया आं बुजिदों नोंनि गोरबोआव गोबां दाहा दं जाय दाहाखौ आं माब्लाबाबो फाहामनो हानाय नंला नाथाय आं नोंनाव आरज गाबो गथ'खौ नों लांनो दासानसै जाया बिदि माब्लाबाबो जानो हाया आं आंनि फिसाखौ लानानै थांगोन जागोन दे बिदिब्ला नोंबो बिदिनो सिमान खाबायब्ला आंबो नायगोन नों माबायदि लाङो नों जेसेबां नाजाबाबो होबथानो हानाय नङा रुबुश्रीया थैनाय बिहामजोनाव खावलायब्लाबो मानियैलाय फिसौनो खांख्राइ अजानिफ्राय ओरैबायदि गोहोगोरा ताबिज लानायसै जाहाथे आत्माया गथ'नि खाथियाव फैनोबो हायै बायदि बिदिनो समफोरा खोन्दो खोन्दो थाङो गथ'आ देरबोनो हमो आत्माया गथ'खौ लांनो नागिरबाय थायो नाथाय लांनो हाया बिदिनो 6 बोसोर बारलाङो आबै बेखौ मानो खादों मा जायो बेखौ खाबा बिखौ नोंखौ रैखा खालामनो गानहोदों दे आबौ बिखौ माब्लाबाबो खुनो नाङा बिखौ गानबाथाय थाब थाब गिदिर जायो बिदिखौ आंनि आइयाबो गानोमोन नामा औ गानोमोनथ' आरो नोंनि आइयानोथ' बिखौ खाना होलांदों बिनिखायनो नों बिखौ खुनाङा नङाब्ला नोंनि आइया नोंखौ गाज्रि मोनगोन नोंनि आइया नोंखौ अख्रांसानिफ्राय नाहरबाय थादों दाबो नाहरगासिनो दं खोमा नंगौ नामा आबै आयै आं नों होनाय बेखौ माब्लाबाबो खुवा नों जिंगा जानाङा आयै आबै आं गेलेनो थांनोसै दे थां नाथाय थाब फैफिन दे दिनै गथ'आ देरबाय 6 बोसोरनि जाबाय बोसोर बोसोर बारलांबाय नाथाय आत्माया ताबिज थानायनि थाखाय गथ'खौ जेबो खालामनो हायासै गथ'नि खाथियाव फैनोबो हायाखिसै गथ'आ गेलेबाय थानाय समावनो बोरैबा जानानै ताबिजआ जनानै थलथब गोग्लैयो नाथाय गथ'आ जेबो हमदांना मोना मोनाब्लि जाबोयो रुबुश्रीया जिंगा जाबाय थायो खोमसि जालायलायबाय फिसौआ दाबो मोनफैयासै बियो नागिरनो होना ओंखारलांनायसै बाबु आंनि राजा फिसा फै बेयाव फै बाबु सोर माथो होदों आंखौ रावबोनो गैया माथो आंसो राजा नोंनि आइ फै बिथिं आंनि आइ नाथाय बबेथिं आं माथो नुवाखैनो फै राजा आंनि खाथियाव आं नोंनि आइसो नों आंखौ जोबोर गोसोखांदोंमोन ना नै आं फैबाय नोंखौ लानो फैदो फिसा आंनि खाथियाव नों आंनि आइमार नामा आंनि आइखौथ' दिनैसिम आं नुफेराखै आं माबोरै फोथायगोन नों आंनि खाथियाव फैब्लानो मिथिगोन राजा फै आंनि खाथियाव रथ' फिसौ बिनि खाथियाव दा थांथार फै आंनिथिं आबै आंनि आइ फैदों बेनोनो आंनि आइया बियो नोंनि आइ नङा बियो गाज्रि मोदायसो फै फिसौ फैफिन आंनिथिं बिनि बाथ्राखौ लानाङा आंनो नोंनि बिमाया आबै आं आइनि खाथियाव थांना फैनि नों बेयावनो थाथ' रथ' फिसौ आयै नों आंखौ नायनो फैदों नामा औ आबा आं नोंखौ नायनो फैदों आरो आंजों लोगोसे लांफानो फैदों थ'दो आबा जों थांनोसै नाथाय नोंथ' अख्राङावसो थायो आं माबोरै थांनो हागोन अख्राङाव आरो आबैया बुंदों जाय अख्राङाव थाङो बियो आरो माब्लाबाबो बेयाव फैफिननो हाया नोंनि आबैया थार बाथ्राखौनो बुंदों जाय अख्राङाव थाङो बियो फैफिननो हाया नाथाय आं नोंखौ लांनोसो फैदों आं अख्रांनि राजानाव बुंदों आंहा राजा फिसाया हायाव दं आं बिखौ लायना फैनि अब्लानो आंखौ फैनो होबाय आं नोंखौ जोबोर अनो नालाय बिनिखायनो आंखौ फैनो होबाय नाथाय आंहा अख्राङाव थांनो गोसो गैया आं बेयावनो थानो गोसो नों अख्राङाव थांब्ला जोबोर मोजां नांगोन
जों सानैजों सानफ्रोमबो गेलेगोन बेरायगोन मोसागोन गोबां बायदिसिना खालामगोन आंखौ हायावसो बांद्राय मोजां नाङो आंनि गोबां लोगो दं बेयाव अरन करन अनजालि माइनाव जों सानफ्रामबो जोबोद गेलेयो आरो आबैया आंनो गस्ला गोदान गोदान बायनानै होबाय थायो आरो बैसागुआव आं गामसा गानना आर'नाइ लाना जोबोर मोसायो बेनिखायनो आं अख्राङाव थांनो गोसो गैया नों आंखौ लांनो नांला नोंबो बेयावनो थादो आयै अख्राङाव थांनो नांला जों नों आं आरो आबै जयैनो थागोन हाथायाव थांनानै फिथा जागोन बेलुन बायगोन नोंनो आं फेंफा बायनानै होगोन बेयावनो थादो आइ नोंबो आं बेयाव थानो हाया आफा आं अख्राङाव थांफिननांगोन आं बुजिगौ नोंहा गोबां मिजिं थालांबाय नाथाय नों बे अन्थाव बाथाव गथ'खौ माबोरै फोथैनो हागोन गुबुन बिमाया गावनि गथ'खौ जिउ गोलाव जानायनि बोर होयो गथ'नि थाखाय जिउखौबो होनो नागिरो नाथाय नोंथ' गावनि गथ'नि जिउखौनो लानो नागिरदों माबादि बिमा नोंलाय आबै आइया एथ'ग्राब गोबावनि उनाव फैदों मानो रायदों आइया दानिया बेयावनो थासिगोन दिनैनिफ्राय आफा नों थारैनो थांनो गोसो गैथारा नामा आंजों अख्राङाव आं थाङा आयै नोंखौबो थांनो होला आं जोंजोंनो थाफादो बिदि हाया फिसा आं थांफिननांगोन जागोन दे नों थाङाब्ला आं नोंखौ लांला नाथाय आं थांफिननांगोन नङाब्ला अख्रांनि राजाया आंखौ रायगोन आं बुंगोन अख्रांनि राजाखौ आइखौ दा राय आइखौ आं लाखिगोन बिदि जाया आफा आं थांथारनांगोन आं नोंखौ अख्रां सानिफ्रायनो नाहरबाय थागोन सानफ्रोमबो हसाबो आंखौ नायहरबाय थागोन औ हसाबो नोंबो आंखौ नायहरबाय थादै आंबो सानफ्रामबो नायहरबाय थागोन दे फिसा बिदिब्ला आं थांनिसै नों आंखौ बावनाय नङाथ' आं नोंखौ माब्लाबाबो बावा आइ नोंबो आंखौ बावनो नाङा आंबो नोंखौ माब्लाबाबो बावा आं थांनिसै आबा आं नोंखौ गोसोखांबाय थागोन आयै सानफ्रामबो गोसोखांबाय थागोन बिनि उननिफ्राय आत्माया जेबो हेंथा होफैयासै जानो हागौ बियो सोरगोआव जायगा मोनबाय दिनै 20 बोसोरनिबो बारा जाबाय नाथाय बियो दासिमबो अख्रां सायाव बिमाखौ नंगौबा नायहरबाय थायो